आइफोर आफाफोर, जोंनि समाजाव जों जि नुदों दिनै गिथावथाव जानानै फैदों। जोंनि फिसाफ्रासो दिनै बिमा बिफाखौ सालायनो नागिरो, समाजखौ सालायनो नागिरो, खिन्थु फिसाया फिसायानोसै। जेसां रोंब्लाबो बिमानि सायाव थांनो हाया, बिफानि सायाव थांनो हाया। नाथाय दिनै जों नुदों, दिनै फरायसाफ्रा फरायसा आफाद खालामबानो गावसोरबो बयनिख्रुइबो रोंसिन होननानैबो सानो। दिनै बिसायख'थिफ्राव जों बिसोरनि जों इन्टारफेरेन्स नागिरा। फरायसाया फरायसाहैनो थाथों, फरायसा संगठना फरायसा संगठनैनो थाथों, जों बेखौ लुबैयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सोद्रोमाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामथारनांगौनि बाथ्रा नङा, नाथाय संगठनैनो जुदि मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ जायोब्ला बेयो दुखुनांथाव जायो। नाथाय दिनै जों नुदों, जायफ्रा उन्दै उन्दै गथ'फोर इउपिपिएलनि जानानै ओरैबायदि ससियेल मिडियाफ्राव बाथ्रा लिरो, जायफोरखौ जों नायजाया, फरायजाया, खोनासंजाया। जाय गथ'फ्रा गावनि फैसाजों मबाइल दिनै बायनो हाया, बिमा बिफानि फैसा लानानै एन्ड्रइड मबाइल बायो आरो समाजनि जि माबाखौहाय आबहावाखौ गुबुंले खालामगासिनो। सोर दैदेनदों बेफोर गथ'फोरखौ? दिनै बेयावहाय बेफोरबादि सानस'नो हायि उन्दै उन्दै फिसाफोरजों दैदेनजानाय पार्टिखौ जों माबादि सायख'नो? आइफोर आफाफोर, सायख'जागोन नामा जों? जेरावहाय दिदोमथि गैया, जेरावहाय मोजां साननाय गैया, जेरावहाय खालि गरम, जेरावहाय खालि जुर जुलुम, जेरावहाय खालि सोंखारिनाय। दिनैनि 25 बसरिया सेंग्राब्ला, दिनै जायहा 25 बोसोर जादों, बेहा बे गथ'आ जेब्ला बिटिसि सुक्ति जादोंमोन 17 बोसोरनि आगोलाव, खै बोसोरमोन? 8 बोसोरल'। बे मा नुदों बर'नि दावहा, बर'नि नांनाय, बर'नि जुजिनाय, जायनि थाखाय बे बुङो जोंल'सो मावदों? दिनैनि 30 बोसोरिया सेंग्राया 17 बोसोरनि आगोलाव बिटिसि सुक्ति जाब्ला खै बोसोरमोन? आइफोर आफाफोर, खालि 13 बोसोर। 13 बोसोराव क्लास 7 ना 8, गिदिराव थांदोंब्लाथ' क्लास 6फोर जानो हाबावगौ। थ' बिसोरो मा सानदों? बे समाव राजखान्थिनि रौखौबो मिन्थिया, सोर मा मावदों बेखौबो मिन्थिया। दिनै बेनिखायनो गेदेर मिन्थिया, लिडार मिन्थिया, खालि बखिनाय, गाज्रि गाज्रि बुंनाय, जेन' गावसोरसो मैया दाखालि जोनोम जानाय गथ'फ्रानो जोंसो मावदों, जोंसो खालामदों। दिनै बिमा बिफाखौथ' रेसपेक्ट खालामला खालामला, समाजनि बैसो जानाय गेदेर गोलावफोरखौबो रेसपेक्ट खालामला। खालि सोंलु सोंलु सोंलु, नों मा मावनाय, नों मा खालामदों, नों सोर, नोंहा मा मोनथाय दङ? बेफोरबादि कुइसन सोङै सोङै दिनै जोंनि समाजखौ लेथ्रा गुबुंले खालामदों, आइफोर आफाफोर। आरो बेखौनो जों कन्टिनिउ खालामनो होबाय थायोब्ला गावसोरानो दिनै 10 बोसोरनि उनाव, 15 बोसोरनि उनाव जेब्ला रायजो सालायनो गोनां जागोन, जेब्ला बेबस्था सालायनो गोनां जागोन, अब्ला हारिखौ, बे ओनसोलखौ खोमसियाव लांगोन। बेनिखाय आइफोर आफाफोर, जों खालि इलेकसननि थाखाय नङा, खालि बिसायख'थिनि थाखाय नङा, खालि भट मोननो थाखायल' नङा, जोंनि उना माबायदि जागोन, जोंनि इयुन जोलैखौ जोङो माबादि मोनसे दिदोमथि गोनां राजखान्थि होलांनो हागोन, मोजां मोनसे फिउचार होलांनो हागोन, बेखौबो जों दिनै साननो नांगोन। दिनै फोलानायजों इलेकसन खालामबा मा जानो? गाबोनथ' बेयावनो थागोन ना। इलेकसन जोबखांनानै दिनै जिबायदि नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै दिनै भट बिदों, ओरै खालामगोन, ओरै खालामगोन होननानैहाय थगायलाबायदों, गाबोनलाय बहा थांनो? बेयावनोथ' थागोन ना गासैबो। बेयावहाय जोङो सैथोनि सायाव बिथा खालामनानैसो जोङो राजखान्थि गेलेनो नांगोन। राजखान्थिया सुबुंखौ सिबिनायनि मोनसे गिदिर खाबु, बे खाबुखौ लानांगोन। आं बेनिखायनो बुंदों, आंनि जिथु पार्सनेल बेकग्राउन्ड, बे जाबाय आङो 28 बोसोर आङो हारि सिबिबोनाय, समाज सिबिबोनाय, आंनि बे जिथु मोन्दांथि बे दङ। आरो आं 26 बोसोर फोरोंगिरिमोन बर'मा कलेजाव, बिनि मोन्दांथि, फोरोंगिरिनि जि मोन्दांथि आंनियाव बे दङ। आरो 22 बोसोर बिमा जानायनि, आंहा 22 बोसोरनि फिसा दङ, स' 22 बोसोर आंनि बिमा जानायनि मोन्दांथि दं। सासे समाज सिबियारि हिसाबै, सासे फोरोंगिरि हिसाबै, सासे बिमा हिसाबै जों इनायखौ मालाबाबो, आं इनायखौ मालाबाबो आं जायगा होनो हानाय नङा। दिनै कारापसननि खोथा बुंदों। कारापसन दङब्ला, नुदोंमोनब्ला थांनाय 17 बोसोराव मानो बै समावनो बुङासै? जै समाव जानाय, जै समाव नुनाय, जै जायगायाव जानाय, बेयावनो बेखौ होबथानो हायोमोन। जेब्ला नुदों हम, नों हायाखै, जोंहा गोबां ससियेल संगठन दङ, बिसोरनो खिन्था, अफिसारनो खिन्था। बेबोनोबो हायाखै, बेजोंबो जायाखै, पुलिसनियाव थां, कमप्लेन खालाम। नाथाय 17 बोसोर मानो नेखो, 15 बोसोर मानो नेखो कारापसननि खोथा बुंनो? बेवहाय बेफोरखौ ओरैनो मानसिखौ मिसलिड खालामनो थाखाय बुंनाय बाथ्रा। मोनसे खोथाखौ अफकोर्स जों बुङो जे जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा बिपिएफआ थांनाय 15 बोसोराव जागोन, मानोना खामानि मावदों। जेब्ला खामानि मावो अब्ला गोरोन्थि जाखायो। सोरबाया बाथ्रा बुङोब्ला बे बाथ्रायाव मालाबा गोरोन्थि बुंफ्लाङो। थिग बेबादिनो खामानि मावोब्ला बांसिन बांसिन जेब्ला खामानि मावलांगोन, गिदिर गिदिर खामानि मावलांगोन, अब्लानो मा जालांगोन? गोरोन्थि जालांगोन। नाथाय बेफोर गोरोन्थिखौ फोसाबनायनि राहा दङ, लामा दङ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, फै जों ज'है बिपिएफ खौ आरो खनसे जोङो मा खालामनि, गोहोआव लाबोनि। माबाफोर गोरोन्थि जादोंबा जों ज' जानानै जायगायावनो रायज्लायनानै, मिन्थिहोलायनानै, सावरायलायनानै जों बेफोरखौ फोसाबनानै ज' ज'है बे बिटिसि हालामनि गासैबो मानसिनि जौगाथायनि थाखाय जोङो खामानि मावलांनि। आं आसा खालामो नोंथांमोना बयबो मदद होगोन। दिनै फोसावनाय जादों जे इउपिपिएलआ देरहायोब्ला 1 लाख न'खरनो न' होगोन आरो न'खरफ्रोमनोबो मा साख्रि होगोननो। बे सम्भब नामा? दिनै भारत हादोराव कर'नानि थाखाय 1 कौटि मानसिया साख्रि गोमाबाय। दिनै आसामनि लाख लाख सेंग्राफ्रा कर'नानि थाखाय साख्रि गैयि जानानै गुबुन रायजोनिफ्राय फैफिनजोबनांबाय। दिनै उदांस्रिनि उनाव 74 बोसोर जासेयावबो न'खरफ्रोमनोबो भारत सोरखारानो साख्रि होनो हायाखैबा, दिनै आसाम सोरखारा रायजो मोननायनि 17 बोसोरनि उनावबो न'खरफ्रोमनो साख्रि होनो हायाखैबा, जायनि थाखाय आसामनिफ्राय लाख लाख मानसिफ्रा हौवाफोरै हिनजावफोरै दिनै बेंगालर, बहाबा चेन्नाइ, मुम्बाइ, बहाबा माबायना आंबो दिल्ली, हायद्राबादाव खामानि मावनो, फिसा फिसा खामानि मावनो थाहैनांदोंब्ला, अब्ला माबे बेबस्थाजों इउपिपिएल आ बिटिसि नि सासनखौ मोनोब्ला माबे बेबस्थाजों न'खरफ्रोमावबो साख्रि होगोन? Is it possible? आरो मा टाइपनि साख्रि होगोन? अफिसार रेंकनि होगोन ना खेरानि होगोन ना थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड होगोन? आरो बे बिटिसि आव बे न'खरफ्रोमनोबो होगोन साख्रिया, बिटिसि नि साख्रि मोननाय सिस्टेमा आलादा नामा आसाम आरो भारतनिफ्राय? बेयावहाय खुनु रोखोमनि इन्टारभिउ जायालासिनो न'खरफ्रोमनोबो साख्रि रानना होनो हागोन नामा? आइफोर आफाफोर, सिमां नुनाया मोजां, सिमां नुहुनायाबो मोजां, नाथाय नंखाय सिमां नुहुनाया गोरोन्थिल' नङा, बे दाय। नंखाय सिमां नुहोनानै दिनै रायजो राजाखौ, गामिनि रायजो राजाखौ खोमसियाव दोननानै ओरै होगोन, ओरै होगोन होननायफ्रा बेसेबां गनायजाथाव? नंगौ, जोंहा लुबैनायनि लिमिट गैया। जों बुंनो हायो जे जेसेबां जानांगौमोन एसेबां जायाखै, जों जेसेबां लुबैदोंमोन बेसेबां जों मोनाखै, बेखौ बुंजायो। खारन मानसिया लुबैनायनि जोबनाय गैया। सोरबाया जुदि साइकेल गैयामोन, साइकेल बायनो बिराद सिमां नुबाय, साइकेल मोनखांनायनि उनाव साननैसोनि उनाव आरो मा मटर साइकेलनि सिमां नुगोन। मटर साइकेल मोनखाङोब्ला आथिं थोंब्रै गारिनि सिमां नुगोन। स' मानसिया लुबैनायनि, हास्थायनायनि, सिमां नुनायनि लिमिट गैया। बेवहाय जों बेखौ जेबो बुंनो हाया। खिन्थु मोनसेबो जायाखै होननानै मानसिखौ जुदि मिसलिड खालामोब्ला, अब्ला सिगांनि जायफ्रा मावदों, दिनै बिटिसि सुक्ति खालामनानै बर' रावखौ जुदि ओइट सिडिउलाव सोबायब्ला, दिनै बिटिसि सुक्ति खालामखांनानै जुदि मोनसे मोजां बाउन्डारिजों जुदि मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै बर' हारिनो बा बे ओनसोलनो जुदि बिथा मोनसे होबायब्ला, बेफोरखौ मा जों नंखाय होनना बुंगोन नामा? बेनिखाय आइफोर आफाफोर, जों बाथ्राफोरखौ साननांगोन। जोंनो दिदोम मोनसे सोरखार नांगोन।